दा आङो मेसिनखौ सालु खालामनोसै आंनि फेक्टरियाव नोंथांमोना देखायगोन माबायदि एडजास्ट खालामनानै मेसिनखौ सालु खालामगोन आङो आरो नोंथांमोना हानायसेबां चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा जाहाथे नोंथांमोना बिदिनो आंनि फेक्टरि बा आंनि फिसा थेलेबले माबानिफ्राय आं नोंथांमोननो बिदिनो नलेज बा नोंथांमोना देखायनो हायो जाहाथे आंबो नोंथांमोननो उनाव बायदिसिना गियान होनो हायो बिजनेस आइडिया टेकनिकनि सायाव आरो बहुद गोलोमबायबो नै बिराद गोलोमबाय नै नुदोंना बिराद गोलोमबाय बेनिखायनो नोंथांमोना देखायगोन नोंथांमोना नायलांबाय दा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम चेनेलाव जुदि गोदानब्ला नोंथांमोना बिदिनो नटिफिकेसन आरो भिडिअफोरखौ नुलांबाय थागोन दे होमब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामग्रोनोसै माबायदि स्टार्ट खालामो आंनि मेसिनखौ एबारनि मोनसे बुस्थु दङ बेखौ आङो फिटिं खालामना लाग्रोनोसै बेखौ बेयो फिटिं खालामनोसै फुराना बेयो सिगांनि जाम जाना थानाय सालु खालामाखैमोन नालाय जाबाय मोनफैबाय होफिनबाय आरो गोजौ होफिनबाय जाबाय बियो एबारनिखौ फिटिं खालामनोसै बेफोरो गासिबो फिटिं खालामजोबनांगौ टटेलि फिटिं नायलांबाय था हाबाब्रा जाम जाना दङ बेबायदि जासोबाय ओंखारलांबाय नै बेखौ नुदों आं ओंखारबाय बियो अके मोनसे स्टिक होनानै नायनोसै आङो जायाखै नांबावगोन यस चेक करता हूँ या फिर चाहिए थोड़ा सा चाहिए बाबू लोग यस दिट इज गुड दायो जाबाय बियो जाबाय बेनिफ्राय आङो नैबे बुस्थुखौ सेटिंखौ मिलायना लानोसै हा बे सेटिंखौ मिलायना लानांगोन बे सेटिंखौ मिलायना लानोसै यस यस केमेराफोराबो मोजां जायाला नामालै मानसिखौ माबा जाबाय बिराद गरमलै फाग्लालाय बे माबाबो सलायनो हायाना बिराद खस्थ' बेनिखायनो मेसिनखौ नोङो सालु जासिगोन मा जादों थिगानो जागोन माके दिख्रुबजोबबाय मेसिनसिम बा गरम मेसिन हासिनाय मानाय बा गरमाव
फासिबायल' थायो नोंमा खिनो दिख्रुब गारगोन आं बा जोंबायसो आंना खर'आ सान्दुं गोसायाव बेसां सिटिं खालामनांगौ बा साक्सेस जाबाय बरिया सोलिगासिनो बिराद खस्थ' मेचिननि खामानि मावनाय होनबाथाय बिराद खस्थ' मोनो आङो खस्थ' माने नैबेथ' फिसा फिनलासो मेचिना बेनिसाय बिराद गिदिर गिदिर मेचिन थायो बेफोर एसेबां गिदिर नंबावासो बेनिसाय बहुद गिदिर मेचिन थायो बहुद प्रब्लेम आरो मेचिन सालायनाया बहुद खस्थ' मेचिन सालायनाय होनबाथाय नुनायाव फिसा जानो हानाय मेचिना खिन्थु बिराद माइन्डनि खामानि आरो टेकनिक जायखौ बुङो जोङो टेकनिक बेफोरथ' फिसा फिला मेचिन किसुमान मेचिन दोङो ओरैबायदि नों मास मोनथाम 6 माह गाहाम एडजास्ट सिटिं बानायनायावनो 6 माह गाहाम लायो अब्ला सान नोङो बेफोर मेचिना माबायदि टेकनिक माथा ब्रेन नांगोन अब्ला बेफोर जों फिसा फिला मेचिनखौनो हाया आरो दंबावोसो बहुद इनिसाय गिदिर गिदिर मेचिन बहुद प्रब्लेम बहुद धैर्यबो नांगौ आरो मेचिननि जाय खामानि मावो आरो बहुद सिनसियार माने थानांगौ आरो बहुद मेनटेन खालामनो गोनां जायो फारसेनिफ्राय फार्स्टआवनो सेफटि नैबोथ' एसेबां सेफटि नाङाबाबो जायो खिन्थु इनिसाय बहुद गिदिर मेचिन दोङो प्रडाक्सननि बहुद मोजाङै सेटिं खालामनो गोनां जायो एसे प्रब्लेमबाबो जिखुनु खामानियानो जाया बाराद्राय एसे प्रब्लेमबानो ओंखायनो बहुद थान्दा माइन्डजों खामानि मावनो गोनां जायो किसुमान टाइमाव बेया जोंफ्लाङो रागाबो जोङो मेचिना जुदि प्रब्लेम होबाय थायोबा आंथ' बेया जोंखायो आरो प्रब्लेमा होयोलै इण्डियानि माल नालाय लावथिफोरा नुदोंना इण्डियानि लावथिबाथाय बिराद प्रब्लेम होयो नै बे खान्दा दा गुसुं बेफोरलाय बहा खामानि होनोलै लाइनबो थांबायलै